गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेनसेयाव बरायफिननाय थाबाय। ओमफ्राय आं दा दुर्गा फुजा नायनो थांनो नागिरदों आरो नायनायजों लोगोसे फुजा हैनोसै। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। स' गाइस नैबे जाबाय थिनालि बाजार। ओमफ्राय बेयावनो जोंनिया दुर्गा फुजा मेलायाबो जायो आरो फुजायाबो बावनो जायो जायगायावनोखा। स' लोगोफोर जेदिनखालि आं फुजा हैदोंमोन ओइदिनखालि मेलाया बन्द' जाबायमोन। माने सानसे सिगाङाव मेला जादोंमोन आरोखि। ओमफ्राय नेक्स्ट दे खालि जेब्ला आं थांदोंमोन अब्ला मेलाया गैलामोन। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो देखायनो हायासै। हे दिनै हांसोजों खुमब्राजोंलै जोंना लागा हमदो हनै मोनथारसै गुरु मोनबायलै मोनबाय वाह लागाव होबाय सेस खेनसेनो थाब जानायनि आइयो एवथाव गैला। दे होमबा लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ। थ' नै बेहाय मैथा सायगासिनो। ओमफ्राय आइटेमा मा जागोनथाय खोन्थाहरदो दे एसे। मैथाजों ना मावाजों ओमफ्राय हांसोजों खुमब्राजों अमा बेदर सावनाय आरो अमा बेदर दंबावोसो। लागा माथो दिनै गोथावथारसिगोन। ओमफ्राय आलासि जाखोना दुर्गा फुजानि नामै जानाय जाखो बेखौलाय? दुर्गा फुजानि नामै। खुमब्रा हांसो खुमब्रा बोरे कौन है ये लोग कहां से आते हैं खुमब्राया बोरे नै समायदोंना जानोबो बरिया गोथाव जाखासिगोन बुस्थुआ खिन्थु वाह दे मोजां उन्दुदो दे। थ' गाइस नै आङो खुमब्रा हागासिनो दा नै थब्ल'गासिनो हांसोआ हेभि जाबायलै। होबाय नै मिजिङा लागायबाय माबा मेजेम ओंखारजासे दासावदो बरिया warrior rezert fैबाय मारै सोलायो बेखौसो रोङाखै लेंगार मोजां जागोनलै हांसोआ दान्दो नांला जोंहा गैलाबा दङ नागिरनोसो रोङाखै सोलोंनांगौ आं पिपिखौ केरिया गाबोनसो थाङो दर्शनाव साला बेखौ
खिखौबा दांनो बायोना गोदानायाव जानायावबा आसि सोलायथारो नुबायना नोंसोरो नै माबायदि असाइस बेखौबा आसि सोलायलायो नोंसोरो दिनै मा ओंख्रि होनदोंमोनलाय आयं नङा दिनै मा ओंख्रि होनदोंमोनलाय बानलु बाथोन बानलु बाथोनसो ना सारनाय हांसोजों खुमब्राजों नंगौना नङा देद बेफोरखौ दोन थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय एसेबाबो मोजां मोनदों जानांगौ ओमफ्राय जोंना बिदाया नै गोदागासिनो हांसोखौ ओमफ्रायो संनोसै जानोसै ओमफ्रायो न' फारसे दावगालांनोसै थ' गाइस जोंना बिदाया नै गोदागासिनो हांसोखौ बरियानो रद' रद' हेभि गोदाखादोंलै ओमफ्राय नोङो अबेनिफ्राय सोलोङा गोदानायखौ आङो औ बिदिनो जाबाय थानाय जायो नालाय जाबाय थानायखाय एसे एक्सपिरियेन्स जाबाय दे होमबा गोदाथ' दे जोंना नै रेडि जोब देगासिनो ओरैजाय बरिया नैबेखौ फसायखायो आङो उवाल फिसा हेभिखा आंना एसे रेडि जाबाय माने आं एसे बेस्थ'मोन भिडिअखौ नैबे होस'नायखौ होनो मोनासै वाह हेभि बरिया जाबाय खामफ्राम खामफ्राम वाह हा हा मोनायाव हालदै नाङाबाबो जायोलै स्वादल' जानांगौ गोथावल' दे एबार दै एसे होदो मोननायनि गाइस नै जोंहा दाग फ्राया मोनबाय थ' दाग फ्रायखौ जाग्रोसै बिनि उनाव खुमब्राजों हांसोजोंखौ जानोसै जोंना फुल रेडिखा बेदरा गाइस नै जोंना खुमब्राजों हांसोजों हेभि ओमफ्रायो भिडिअआ बेखिनियानोमोन दे दिनैनि थाखाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अन्नानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो थ' बाय बाय